दिनै बे आवदां हालामनि सिङाव थानाय नैबे गोजोनपुरि आमिनपारा अर्थात बावख्रागुरि गामियाव बावख्रागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद 42थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो जयैनो आवदां हालामनि माखासे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो बे 16 नभेम्बर जे बर'नि मोनसे गोथार गायसनथाइ सान बेखौ जोङो माखासे बानजाय आफादनि हेफाजाबाव जोङो दिनै खुंनो साखाफारा जाबाय। दा जोङो बर' थुनलाइ हिसाबै बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जिहेथु एबसु आरो बर' थुनलाइ आफाद बे मोननै माहारियारि आफादा जिहेथु एंगारनो हायै सोमोन्दो दं। बेनिखायनो दिनै देग्लायनि बे देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद आरो आवदां दालाइसा बर' फरायसा आफादजों जथायै जोङो बे मेलखौ खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। हांख्रायजानाय आलासि महरै सोर सोर बाहागो लाफैगोन सार नैबे हाबाफारियाव? हांख्रायजानाय आलासि हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हागोन। जोङो खावलायनाय बादियै मानगोनां सोमदोन ब्रह्म गोरायुं बेसिक ट्रेनिं सेन्टारनि लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि मानगोनां मुस्रि सोमदोन ब्रह्म सुबुं फोनांजाब नेहाथारि एबसु लोगोसे मुस्रि मनजित दैमारि केडिसि एबसु जोङो बिथांमोनखौ आलासि हिसाबै हांख्रायदों आरो बे गेवलां मेल समाव जोंहा जोंनिनो लकेलनि मानगोनां MLA लरेन्स सार बिथाङाबो जोंनि गेजेराव गेवलां मेलाव नुजाफैगोन। जोङो बे समाव गासै रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों जे देग्लायनि बे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे आवदां दालाइसा आफाद एबसुनि बानजायनायाव जाहाथे गासै जोंनि देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय मानगोनां इन्टेलेक्सुयेल गावबुरा सेक्रेटारि बिथांमोना माखासे बेसेन गोसा समखौ दोननानैब्लाबो जोंनि बे देबोरगाव बर' थुनलाइ आफादनि 42थि आरो आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसानि 19थि बोसोरसालिया जथुम्मायाव लैहोर लैहोर बाहागो लाफैयो। आं बेखौनो आवदां हालामनि सासे देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जानानै आङो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरनाय जादों। नोंथांमोनहा नैबे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे थान्दै साफ्रोम रायजो राजाजों मोनसे थान्दै महरै हांख्रायदों लोगोसे बे थान्दैयाव मा थांखि बा मा खामानि मावनो होननानै साखाफारा खालामदों? बे बेलायावहाय जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादा दासिमाव जोङो बेसेबां सोलोंथाइ बिथिङावनो होन रावनि बिथिङावनो होन आरो सरखारजों लोगो नांनानै जिहेथु जोंनि अभाब अभिजग बेफोरखौ जोङो जयै एबसु आरो बर' थुनलाइ आफाद बेखौ सरखारजों रायज्लायनानै जोंनि माखासे समयसा बेफोरखौ बोरै समाधान खालामनो हायो बेफ्रावबो जोङो माखासे डेलिगेटआव डिसिसन लानाय जागोन आरो।